गोनो गोथो मोनो नोंखौ गोसोखौ गोदाव सोराव Good morning, good morning, good morning. Good morning, everyone. नेटफ्रा मादि जादोंथाय गल गल जादों ना मादोंथाय एसे बायजाबाय थानायखाय दसे लाइभ होनो होननानै फैदोंमोन आं। थेंक इउ सो माच सोर लाइक हरखो लाइकबो हरबाय भटबो होबाय बिथाङा आंनो। पुर्निमा गयारि हाय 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 हेलौ हेलौ जोगोनार एसेबांबा गोबाव नुदों एसे नुबायलै जोगोनारखौ मा खबर मोजां ना खोनादोंना खोनायाखै आंनि रावफोरखौ नेटानो नाङालै गामियाव फैबाथाय बिराद जारला बेखायनो भिडिअबो होनो हाया मानो हाया फासिनानै दंफैयो। माइनाव गयारि फैबाय हाय हेल' आदा मा खबर खबरा माथो होननो एसे मोजां जाहांदों र' जेने थेने दंथ'यो केन्द्रा ब्र'नो आदसा नंगौ नामा ओंखाम जाबाय नामा पुर्निमा आंनि माथोखौ खोनादों ना नोंसोरो गल गल जादों नामा ना जायाखै गामियाव फैबाथाय नेटानो नाङा नेटनिबो दिगदार मबाइल चार्ज होनायबो दिगदार जोंहा मा नाम जाखो STG मा खबरा आदा खबरा गुदुं निकिता बिटिआर होदों टावार मोनदों ना न'आवनो एसे एसे ओरैनो गल गल जायाखै नामा सान्दुं दुंबाथ' मोनबावासो अखा हानायखाय एसे नांदों अखा हागासिनो दं ख्रोब ख्रोब माइनावा मा होनदों आदा आं नोंनि कमेडि भिडिअ
नायबो नायोमोन आदा आंहालाय मा कमेडि भिडिअ लै कमेडि भिडिअ गैया माइनाव गयारि निकिताया मा होनदों आदसा होनदों औ ओमफ्राय नों मैया वाट्सएपफ्राव माबा हरदोंमोन नामा मेसेज हरदोंमोन नामा आं हरावसो नुदों 9टा 10टासोआवसो सानाव हरदों खोमा नोंना 10टा 11टासोआवनो रिसार्ज सोनो 19 थाखानि दासो माने रिसार्ज सोनो 19 थाखानि एकाउन्टआव फैसायानो गैया आंनाव जिर'सो ओमफ्राय मैया नों वाट्सएप हरनायखौथ' हरनि 9टा ना 10टायावसो नुदों आङो एकाउन्टआव थाइसेबो फैसा गैया वाट्सएपआव होनदों औ वाट्सएपआव हरदोंथ' आरो नों मैया जारलालै सोर एटेन्ड जाफैखो लाइकखौनो होथाराखै माथो रावबो पुर्निमा होनदों MMBआ YBYआव बेसे खामायखोनो केन्द्रानो जानोलै खामायबाय खोमा द्रामनो YBYआव खामायबाय इयो भेक्सिनाबो खामायदों खोमा न'फोरखौ देखायरानो देखायनो माने बाहेर इनिफ्राय लोरिबाथाय गैलामोन नेटआ लोरिबाथाय गैखाला आरो देन्जारसो नेटआनो अ सरि आदा आं नोंखौनो मा होनदों कमेडिया नुदोंमोन आदा भिडिअआ आदसा नै सालथेया नै मा बेलायदों नैलै सालथे दसे फैलायदों भिडिअबो होनो हाला नालाय ओंखायनो लाइभसो फैलायदों दसे भिडिअ होनो थाखाय टाउनाव थांनो सानबाय जायासै माथो होनदों आरो निकिताया सोर मा ओंख्रि जाखो सालथे माबोरै दं खबर सबर माला थांनाय जागोनथाय आंबो बुधबारावसो थांनाय जागोन ना बिस्थिबारावसो थाङो बिस्थिबारबाथ' 9 दिन फुरा जासिगोन आं भिडिअ जाला लाइक देन थेंक इउ सालथे थेंक इउ अमा लाबोफादो फैबानो अमाया हजों मोनो माथो थास' आथिं ना सिंगि गोथावथारलै माथो पुर्निमा आलुजों केरेला भाजा सोलै जेबो गैयानो गोथावलै बिदिबाबो जोमाव गल जायाखैना नेटआलाय दानिया आं भिडिअ नायबाय थाबा थाबथायाखैमोन स्ल' जायाखैमोन बेखायनो लाइभ होजागोन खोमालै होनना होदां भिडिअथ' हाखाया आपल'ड होनो बिराद डेन्जार बहा दं नों सावुन आं न'आव दंफैयोलै गामियाव जोंना मादारा बेमार जागासिनो दंना ओंखायनो फैनांदों जादोंलै होनदों आदसा गल जादों नामा थाबथा जादों आं बिजि सालथे कम्पानियावसो दं आं दे होनदों आदसा नोंखौ बे टाइमाव डिउटियाव दं सानखायो आं
नोङो डिउटियाव थानानैबाबो दसे हाबफैदों आरो थेंक इउ होनबाबो सालथे खबर सबर गैथारला माथो सालथे दाना माथो जिन्दगि फैला धेकियाजुलियाव होनदोंमोन हाव बेयाव फैखालिसो होनदोंब्रा आङो बै माबायाव थानानै स्टेसनाव थानानै फैला होननाया एबारनिफ्राय थारमाने फैलाब्रा जेन'बा थारमाने निजा गारि लानो हायाबा होनदोंना आङो जायाखै मोजाङैनो जागासिनो माथो होनदों थगायलै बे सब्र'आ जोबाव फाग्लाया बुधबार बिस्थिबार शुक्रबार शनिबार देवबार समबार हाब जारि 6 दिन जाबाय दोनदों भिडिअ होनो मोनैया बुरैया एसे मा होनखो उसुखलै सालथेना आदसा आदसा बेवहायफ्रा एसे उसुबिदा नामा दे मानु नेचार ब्लॉग हेलो भाई हेलो हेलो मानु कैसे है मैं तो थोड़ा क्या बोलेगा दुख सुख बीच में है दोनों का बीच में है इतना अच्छा भी नहीं बुरा भी नहीं कुक इटिं आदा मा जादों बुरैया बाराद्राय लडिं खालामदों नामा आपका चैनल मोनेटाइज हो गया है हाँ बिल्कुल हो गया है मानो मान्नो नेचार ब्लॉग आं थांथ'बाय दे एसे खामानि मावदों आं बाय बाय अके अके जागोन दे पुर्निमा गयारि जेबो नङा ओइ आदा होनदों अमृत बिटिया औ फंबाय दे बुं मानो सर पैसा आता है भाई कभी कभी आता है जितना का ऊपर में होता है आप जितना वीडियो डालेगा उसी का ऊपर में होता है हर महीना आपको पैसा आना चाहिए तो आपको हर दिन अच्छे अच्छे वीडियो डालना पड़ेगा तो आप मन्नू नेचर ब्लॉग आप कहाँ से है गासिबनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामबाय जासिहरो अननायखौ जासिहरो नोंथांमोना फैनानै आंखौ सापर्ट होफैदों ओइ साब्र अमा बेदर अनलाइनाव पेकिं खालामना हरलाय 5 केजि 500 आं सेरसेयाव ना मा जाखो मान्नो नेचार ब्लॉग अब तक कितना आया है भाई पैसा ना वो तो बता नहीं सकता ये रूल है यूट्यूब के बारे में इसको जितना आया है वो बताने का माना है आप लोग भी कभी कभी आएगा तो ऐसा मत बोलना ठीक है कोई पूछते रहता है यूट्यूब लाइव में या फिर वीडियो बना के दे सकते हैं आप फिर भी कितना पैसा है इसमें वो बता नहीं सकते ठीक है बिहार गोप, गोपालगंज से है अच्छा गोपालगंज से है तो ठीक है थैंक यू सो मच इतना दूर से मेरा लाइफ में आया है जब ऑफिशियल लाइक डन 3 थैंक यू जब ऑफिशियल शेयर से 500 होगोन 5 केजि हरलाय दे आच्छा मोजां हैगोन बियो गासिबो गारि सालायजोबगोन माथो गुवाहाटियावबासो जागोन गुवाहाटियावबासो आइसजों पेकिं खालामनांगोन गुड मर्निं आदा गुड मर्निं बिमानि गोसोनला मर्निं मर्निं फंबाय माब्रै दं खबर सबर
भिडिअबो होनो हायिखाय लाइभखौनो फैलाबायना दसे नेटानो जाथारालै दानो बाराबा ब्लडसो थांगोन आजखायनो ब्लडबो दानलांजोबनाय हुदा दं नेटआ आदा मारै खबरफोरा बोरै आदा खबरा बिदिनोसै फंबाय एसे मोजांबो एसे गाज्रिबो एसे मोजां फैहांदों र' खबरा बर्थमान मानोना एसे आरामाव फैहांदों ना लोमजानायनिफ्राय गुवाहाटि फैबा हरब्रा जानो लुगैदोंलै सावब्र' अननानै हर मारदे हजोंबो मोनो माथो हजोंबो मोनोथ' दाबो सिखाराखै माथो मा होनदों बेयाव थांनो नाङा बेखायनो उन्दुनानै होदां दसे भिडिअ नायबाय नेट नाङोना नाङा ओमफ्राय भिडिअ नायनायाव जेबो माबा जायैखाय स्ल' जायैखाय लाइभ होजागोन खोमालै होननानै होबाय आरो ना आङो माने भिडिअबो होनो हाखायाखै नालाय भिडिअखौथ' आपलड होनो हाखाया ओमफ्राय अमृत बिथै गोसो थोनायखौ 15 आगस्टआव बेरायहोनो हायैनि मा होनो रेखाप जाबायलै लागाव दानिया बिदिसो जानानै दंबा सेसलै फंबाय मा जाबावनांगौ जाखो बिदिजों बेना थावालै खोथा बुजिया अ थावा थारमाने एनाबो थावहैखानाय नङा नोंनो हरगौआवथ' गैयाबो हरनै सानसेया लाखायो साननै हरनै मोनसे खोथायाव हरसे साननै बेखिनि टाइमावथ' बे गरम बोथोराव माबोरै थांगोन नों आइसआवसो माबा खालामना हरखानांगोन ना पेकिं खालामना होनबा आइसआव सोबाय होनबाथाय थावखाला बेदरा फुंनि जाखांबाय नामा आदा औ जाखांबाय फंबाय बेनो फुंनि बेनो सानसुनिखा डाइरेक्ट जाखाबाय माथो खामानि गैया दामानि गैया डाबल जाबाय थायो नों हरल'लै बिगुर मा नों मा औराना हर फोरानना हर बिगुर आदसा फोराननानै हरनांगौ बिदियावलाय माथो आंसो जानाय जालायलांगोन बे एसे सेरसेया जोबखागोन माथो आं मालाय नायनानै थानो हागोन नालाय ओमफ्राय जोंहा दिङाबाबो फैदों अके होनफैदों जोंहा थेंक इउ दिङाबाबु वेलकाम फोराननानै हरबाथ' मोनहैगोन मोनहैनायालाय दे आं गुवाहाटियाव थांबा हरबानो जाबाय फैसाखौ बायनानै फोरानना दोनगोन आं अखा हादों नामा औ जोंब्लाव ब्रह्म हादों फंबाय हागासिनो बांद्राय गिदिरबो नङा एसे फिसा फिसा हादों आरो ना आं टाउनथिंसो थांनो नागिरदों माने भिडिअ आपल'ड होलाबायनो भिडिअ बानायनो थाखाय दे नोंनो जानो सेरसेनि दाम हरगोन आं अके जागोन दे खिन्थु 500 दै जोंना गुवाहाटियाव जा फंबाय फैदों एन्थनि फंबाय सोरलै नों हा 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 नों जानो सोर जाखोथाय ओ 3000 हरगोनलै नो जायो दे 6 केजि मोनगोन सेरसेया आंनि सेरबाया नोंनि नामा खिन्थु गोथाङै 6 केजि बायनानै फोरानखांनानैसो आङो सेरसे सुख'नानै जानाय जागोन दै राननायनि उनावसो नों हिनजाव लाला ओमफ्राय नाङालै एन्थ'निबो नांला बैसो जाबायलै होननांगौ औ लाला आङो
बे जोनोमाव हिनजाव नागिरनो नांलांदों। जोंहा आर के फंबाय फैबाय, आर के बड' निउसआ। मा खबर आदा? मोजां मोजां फंबाय मोजां। नोंनालाय माबोरै दं खबर सबर? ओमफ्राय नै फंबाय डिउटियाव ना रुमाव? होद बिदि जायो नामा? नों एक्सट्रा सेरसे बायखारा फाग्ला। बेखायनोथ' नोंनि सेरबा आंनि सेरसे 6 केजि बायखाबाय दा। 6 केजिखौ ज' फोरानबाय, फोराननानै ओमफ्राय उनाव रानबाथाय आं सेरसे सुख'नोसैब्रा। बेनिफ्राय सेरसे थख' सुख'नानै लानोसै, ओमफ्राय बाद बाखि नोंनो पेकिं खालामनानै साप्लाय। बालन्दा जाना थानोसै ओमफ्राय। बालन्दा होनालै, बालन्दाया हिनजाव थैजानायखौसो बालन्दानो, दांदुवा हिनजाव मोननो रोङिखौ दांदुवा अखन्दा होनो। मैया दाख्लै अबाव बेरायनाय एन्थनि फंबाय? पार्कआव? बिदिबा लस जागोन माथो आंहानो। फवासेसो लस जानो हागौ आरो। राननानै सुबाय नालाय। आंहाबो मोजां होनदों जोंहा आर के फंबाया। दे फंबाय दे। मिनिबारि मावा। ओमफ्राय जोंहा जोंब्लाव ब्रह्म फंबाया मा होनदों? माहानि आदायालायनो? आं सनितपुरनि फंबाय। सनितपुर जिल्लानि। सम बेयाव थानाय जाया, माने गुवाहाटियावसो थायो आं दा। न'आव दंफैयो आरोना थेवबाबो। जोंहा मादारा बेमार जागासिनो दं नालाय, लोमजागासिनो, बेखायनो फैनानै फैथ'यो। डिउटियावसो होनो? आदसा डिउटियावसो। कुमार छेत्री नेपालि। मामा केने नो ভাল ভাল ভালো ভালো। कुमार छेत्री आप कैसा है? न'आव गोजा गोजा मोसा पार्क बुङो। आदसा गोजा मोसा पार्क आरोना। रेड रेड टाइगार पार्क थारमाने। बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया मतलब समझा नहीं रे कुमार जी। मामा मेरा शादी कब होगा? एक लड़की देख दो। देखो देख दो मतलब एक लड़की देखना है। अच्छा देख लो भाई। यूट्यूब में ढूंढ लो, फेसबुक में ढूंढ लो, अच्छे अच्छे मिल जाएगा। अपना अपना ढूंढ ले। अगर बाद में कोई किसी ने ढूंढ के देगा तो आपके लिए पसंद नहीं होगा तो फिर बुरा होगा ना बात। ओ लालबाग बुङो। अच्छा लालबाग गोजा मोसा। कचारी कचारी सरी छैन रे दाजु। सब काला काला है, मेकअप मेकअप ज्यादा करता है। हाँ आजकल ऐसा ही है, मेकअप ज़्यादा करने वाला है। खामानियाव थानायखाय बारा कमेन्ट खालामनाय जायाखै आदा आंहानो। औ दे फंबाय जेबो नङा दे। आं ओंखारबाय जेबो जाहोहराबालाय। आदसा जागौमोन होनबा गय जालांनो हागौमोन। हेलो एवरीवन। हेलो गाइस, आइए मेरा नया ब्लाउज नहा। ब्लाउज तो नहीं है यार, ब्लॉग है ब्लॉग, लाइव है।
आजकल लड़की से ज़्यादा बुद्धि और ज़्यादा मेकअप है। हाँ, हाँ, आजकल लड़की से भी ज़्यादा बुद्धि लोग मेकअप मारता है ना, इसीलिए पूरा अच्छा अच्छा सुंदर सुंदर लगता है। लेकिन क्या ये मेकअप थोड़ा पानी से धो के देखना चाहिए। पानी से जब धोएगा ना, और बारिश में थोड़ा लेके घूमना चाहिए उसको। अगर कोई किसी लड़की ने आपसे प्यार करेगा ना, तो बोलना ठीक है, लेकिन एक चेक करना पड़ेगा। कौन सा चेक है ये, कौन सा चेकिंग है, मतलब जब बारिश आएगा ना, तो बिना अम्ब्रेला का साथ बारिश में 5 मिनट घूमना पड़ेगा, इसे बोलो। ठीक है। अगर बारिश का साथ में भी उसका मेकअप नहीं गया, तो सोच लीजिए वो ऐसे भी वाइट वाइट है, मतलब ब्यूटीफुल है। मामा आपका शादी हो गया, मेरा शादी तो कब का हो चुका है यार। कुमार क्षेत्री आप कहाँ से है? आप असम से है या यानी नेपाल से है, ये बताओ। नेपाल का तो पूरा, जो नेपाल का अंडर में है वो लोग तो पूरा इतना हिंदी आता नहीं है, थोड़ा मोड़ा आता है। सच सच दंबावो लोगोफोर। मेरे प्यारा दोस्तों, मेरा प्यारा फ्रेंड्स, प्लीज लाइक डालो, लाइक लाइक, कमेंट डालो, लाइक डालो। इतना दिन, 6 दिन हो गया यार, वीडियो भी दे नहीं पाया। मामा आपका शादी कब हुआ है? मेरा शादी हो गया, बहुत साल हो गया। माँ थपथाबा लुबैबाय नामा? मा थाब थैजानो लुबैबाय नामा नों? सानसुमा बिथिबाय बुजियासैलां। मा थाब थैजानो लुबैबाय नामा होनदों? सोरखौ? सानसुमा ब्र' सोरखौ थैजानो लुबैखो? लुगैयाखै। वोट आ गया है 13, लेकिन लाइक आया है 8। लाइक भी डालो यार, कोई कोई नहीं डाला तो डाल दीजिए प्लीज। जितना भी लाइक देखेगा ना, इतना अच्छा लगता है यार कमेंट पढ़ने के लिए, और मन भी अच्छा लगता है। मामा बाय बाय, ओके, थैंक यू सो मच। लेकिन ये नहीं बताया आप कहाँ से बोल रहा था, नेपाल से यानी तो असम से? कभी आगे लाइफ में पूछा होगा मैंने आपको, लेकिन फिर भी मेरे को याद नहीं है। बताने से थोड़ा अच्छा था। ये नेपाल जाना पड़ेगा भाई मेरे को भी एक दिन घूमने के लिए। जोनाई, अच्छा जोनाई से है, जोनाई से है, जोनाई से है। जोनाई में तो बहुत अच्छा अच्छा है रे भाई। मामा मेरे को कैसे कैसे भूल सकता है आपने? ओ ये तो बात है ना। नहीं, आपको आपको नहीं भूला, आपको मालूम है, लेकिन
पैसा ना है फिर भी, और फिर भी जो आपको एड्रेस था ना उसको भूल गया था। बता, आपसे मैंने पहले लब में पूछा कि नहीं पूछा था, वो भूल गया मेरे को। बुरा मत मानो, मतलब बुद्धा मत मानो, ठीक है। मेरा जुनाई का एक दोस्त ने आज फोन किया था रे, मिस कॉल किया था, लेकिन मिस कॉल। आपका हेयर लाइफ में देखता हूँ, और आपका हर लाइफ में देखा। हाँ हाँ, थैंक यू थैंक यू थैंक यू। थैंक यू सो मच। कुमार छेत्री जी, थैंक यू सो मच। आपका घर में मुर्गा है खाने के लिए? एक भी खाने को नहीं मिला, एक भी नहीं। पूरा बीमार होके मर गया। पहले था, बहुत था, 50 60 40 ऐसा मुर्गा मुर्गी था हमारा घर में, लेकिन इस बार मैं आके देखा तो एक भी मुर्गा मुर्गी नहीं है, साला खत्म हो गया। लेकिन मेरे को भी अच्छा लगता है लोकल मुर्गा मुर्गी खाने के लिए, बहुत अच्छा लगता है। मैंने सोच रहा अच्छा लोकल मुर्गा खाएगा, लेकिन नहीं, आलू हो गया घर में आके। हमारा घर, हमारा गांव कैसा है? गांव को तो देखा नहीं सकता लाइव से, लेकिन वीडियो बना के देखा सकता है। आ, क्योंकि नेटवर्क का प्रॉब्लम है ना। घर तो देखा होगा शायद। आपने कहाँ पर सोना पड़ा देखा? जमीन में सो रहा है मैं, देखो, जमीन में। बिछना भी नहीं है घर में। आप कहाँ पे करते हो और क्या करते हैं? मैं तो आजकल कुछ नहीं करता, मैं गुवाहाटी में रहता है। गुवाहाटी में, लेकिन एक साल हो गया मैं बेकार में बैठ बैठ के खा रहा है, ऐसे मोबाइल से ही। मोबाइल में कुत्ता जैसा भुगते रहता है, उसे खा रहा है। क्या करो यार। कब तक हो जाएगा हमारा सपना? जिंदगी में और क्या है, लाइफ में कुछ भी फीलिंग्स नहीं है। फीलिंग्स होता तो हो जाता, लेकिन नहीं मेरा फीलिंग्स। फीलिंग्स होता है, फीलिंग्स रहने से फिर से छूट जाता है फीलिंग्स। चलो, बारिश ज़्यादा देने से बारिश गिर जाता है ऊपर से। हेरोडियन हजरिका हजवारी, हेरोडियन हजवारी, हीरो लियन। हेलो नाम, हेलो हेलो, वेलकम हेरोडियन। वहां जाखामोन। कुमार छेत्री, भाभी को दिखाओ ना जरा भैया। भाभी अभी
इस रूम में नहीं है, और दूसरा रूम में है। अभी बारिश दे रहा है, वो भी इधर। और थोड़ा काम भी क्या होगा वो, मैं तो इसे हिला नहीं सकता है। यहाँ से अगर हिल गया तो मेरा नेटवर्क खत्म, टाटा बाय बाय बोलेगा मेरे को। जा हाज'वारिया बहानो जाखोमोन, थांखोना माखो? ओके, थैंक यू। कति माया गर्छ तिमीलाई देख्न कसरी। जानु आज जायाबाथा जानोबा जायाबाथा मासि उन्दुनो हायोब्रा नोंलायनो। उन्दुनो माने उफाय गैयालै फंबाय, अखा हागासिनो दङ। अखासो हाखावगासिनो। जारलासो बोथोराबो। ओमफ्राय मा होनदों, आन्डार फेनजों उन्दु नांगौ आसोल गरमावनो। गरमथ' एसेबां गरम जायाखै, अखासो हागासिनो जोंना। दाथ' अखासो हागासिनो। सोर सोर बबेनिफ्राय फैखो अननानै एसे रायदावलांदो फैबाय जेला। न'फ्रानो जिला जिथा बायलाबायथारनालायब्रा, नै दाबो दैयानो गसरगासिनो फाग्लासो। मोदोमा बेरखावजोब्बाय माथो होनदों। औलै बेरखावजोबथारबाय जारलासो।
बेफ्रुलांसिन खोमा थावलायनाय बेफ्रुबा बेफ्रुलांथोंसै थैबा मोजांसो जासिगोन मा ओंख्रि जाबोखो ना जाथ'वाखै जानोबा जायाबा था ना जाबोबाय खोमा ना गुरनायनि लग' दंखाथारो परबत मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया माबासोमोन मोनानि लाइ मैद्रु ओमफ्राय दहायनिया जाबाय मामोनथाय है बावलायलांबायसो आं नै माबा फाथो मैद्रु ओमफ्राय आलुजों लेस्रा भाजा जानोबा जायाबा था कुइन्टेलनैसो ओंखारगोन खोमानो नों कुइन्टेलनै गैया खमसो 1 कुइन्टेलानो गैजोबामोन ओमफ्राय हांसो खुमब्रानो बाब गोथावलै नोंसिनानो हांसो होनबाथाय बिराद इन्टारेस्ट मोनोलाय आंबो हांसो बेदर भटखौसो दा गायगासिनो दं मानसिफ्रा दा गायगासिनो दं लाइकखौ आरो रावबो दागायाखै आरो लाइकआ बे 9थायानो दङ आरोखि उफाय गैयालै जोंना गामियाव फैबाथाय न'आव फैबाथाय बिदिनोसै न' बांफ्रा सोरगिदिं बेफोरबायदि इन्जुरनि खासि हाग्रानि दुमनाय गोजा हानि लिरथेनाय गोजा गोजौआव थिं औवा फेराइजों खानाय माथो खालामनो आरो पार्बतआ मा होनो दाउला दाउनि बेदर जानांगौ हिट जायो बडिया आच्छा नंगौ नामा बहा मोनगोन दा आथिङावबो आसुगुर हाबसनबाय खोमा अखा हादोंबाबो खामानि गैयालै बोथोरानो ओरैनो लामा सामाखौल' हाब्रु खालामनाय लामाफ्रानो गाज्रिथार जोंनिथिं हाब्रु गोजा जाजोबो दै बोराय देहा
जोंनिखै हायाखै अखानो नोंसिनाव अखा हायाखै ना नोंसिना मा जायगा फरगत ब्र' आं सिनाय मोनासै नोंखौ हरावबो हाहांनो हायासै आरो ओमफ्राय दासो सानावसो एसे हालाबायबाय आं टाउनथिंसो थांनो सानदोंमोन भिडिअ आगारलाबायनो बाक्साना बाक्सायाव ने जोंनावबो गैया हराव ओमफ्राय दासो दय माबासोआव 9टासोआव टाउनथिं थांलां भिडिअ आपल'ड हैनो बा भिडिअ बानायनो होननानै गोसोखांदोंमोन आं दुगैखां एरखां दसे जिरायबाय हाबाय थाबाय गारि घराबो गैजा रोङाब्रा निजा मालायनिसो लाना थांनांगोन थांबाबो हरबा हरबाय हराबा गैला हरनायाथ' हरखागोन बाक्सा दाउदारा भुटान रड आदसा नोंसिना भुटान थांग्रा लामाया नैबे बरबरिजों खोमा ना आरो बबेजोंबा दंबावो नामा ना बै रङियाजों सिदा दावखोलांनाया रोनिखाता ना मा होनो बेजों निरन्जन मेस मा आदा ओंखाम जाखांबाय नामा औ जाखांबाय फंबाय निरन्जन माबोरै दं खबर सबर ओंखाम जाखांनानै दसे टाउनाव थांनो होननानै दुगैनानै जिरायहांबा अखा हाना होबाय ओमफ्राय ओरैनो दसे उन्दुलाबायनानै भिडिअ नायबाय आं नेट नांगोना नाङा होननानै नेट नांनाय मोननायखाय लाइभ होजानो खोमालै होननानै लाइभ होना दङ आं दा मोजां होनदों औ मोजां ना दे ओमफ्राय फारगदा मा होनदों गोलैया सिमला पाठसाला रड आदसा सिमला जरजों आरोना दे सिमलाया मुसलपुरनि सोनाबजों जायो नामाथाय मुसलपुरनि सोनाबथिं जायो खोमा ना सिमलाया थांफेरनोबो मोनाखैलै मुसलपुराव नुबाय नुनायालाय उन्दैयाव मुसलपुर बरबरिखौ ओइ खनसे थांखांबावबाय सेमोन औ होनदों आदसा बाक्सा मा जायगा होनो सालबारि ना मा बिथिंजाय लोगोफ्रा राज फुजायाव लेंहरगासिनो दङ सिनायनाय लोगोफोर दंमोन सिगां बेंगलराव लोगो मोनलायनाय एम जोंसार ब्लक फोरनि हाय आदा होनदों हेल' फंबाय माबोरै दं फंबाय खबर सबर अखाया एसे गारलांहांबाय नालाय गरम मोनहांलायबाय मोजां आदा होनदों आदसा दे फंबाय मोजाङानो जागौ दे ओमफ्राय बहानि जाखांनो फंबाया गोदान नामा दिनैसो ना सिगाङावबो फैखांबायमोन नामा आं गोसोआव गैलायलाङालै अननानै फोरमायदो दे फंबाय होनदों आदसा गोदान आरो ना बहानिमोनबा फंबाया
गोदानसो होनदों आदसा आदसा औ मा जायगानि फंबाय ओमफ्राय गसाइगाव आदसा गसाइगावनि गोजानथार माथो गसाइगाव मा जायगानिलै फंबाय जानालि रायमना सराइबिल जुमदुवार खासिबारि लाफाखर बबे ना गुरफेला जलाइस्रि जलाइस्रि नामा सेन्टारफोर दं नामा सक ना बाजार रायमना आदसा रायमनानि ना आंबो बै माबाथिं जानालिथिं थांबाय थायो आइ लाभ इउ बाजारथिं मा ओंख्रि जाबोखो फंबाय ना जाथ'वाखै सानसुनि टाइमाबो खैथा जाखोथाय 11:39 11:39 गरमथार होनो औलै गरमथार फंबाय फरगदा मा होनखो जोंहा ब्र आदा खैबार खिखो दिनैनो खनसेल'सो खनसेल'सो खिबावदों जारलाथार खनसेल'सो खिनो गासिबो बेस्थ' गोजाथारखोमालै कमेन्टआ जि गोबाव गोबावसो फैयो ओमफ्राय जोंहा एम फंबाया मा होनखो साबसक्राइब खालामना होदो आदानो खालामनानै होनांगौ ना चेनेल ना इयो नोंनि नों बबावबा माबा मोनसे सर्ट भिडिअफ्राव कमेन्ट हरना दोनबानो जाबाय लग'खौथ' नामखौथ' नायना लाखाबाय सिनायखासिगोन नोङो सर्ट भिडिअ खालामबानो जाबाय आरो ना कमेन्ट मोनसे हरना दोन एक्सुवेलि आं बेजों हराब्लाबो सेकेन्ड चेनेलजों हरो दे फंबाय आं माने कमेन्ट रिप्लाइ खालामगोन बे कमेन्टआव फोरमायहरगोन आरो मारै जाखो ब्रनो खबरा नै आदा फैदोंना जोंहा आरो खबरा बिदिनोसै माने बर्थमान मोजां गाज्रि गेजेराव दङ दा आं न'आव दंफैयो गामियाव जोंहा मादारा बेमार जागासिनो दं नालाय बेखायनो भिडिअबो आपल'ड होनो मोनाखै आरो बोरै बोरै मा सोलिगासिनो दं जेबो नायनोनो हायाखै दिनैसो नैबे न' सिङाव हाबनानै माने फिल्म आराम नायजानायखाय भिडिअफोर लाइभबो होजागोन खोमालै होननानै आं होबाय आरो स' थेंकिउ आदामोन नोंसोर आंनि लाइफआव फैनानै सापर्ट होफैदों खबर लाफैदों जोबोर मोजां गोजोननाय थाबाय माने नेटनि थाखाय बिराद प्रब्लेम जोंनि आरो मबाइल चार्ज होनाय मानाया कारेन्टआ फैया नङा फैहांबाय बेनिफ्राय 2 किल'मिटार गोजानाव दं दा कारेन्टआ चार्ज होनोब्ला बेयाव थांनांगौ जायो ओमफ्राय सलारफ्राबो दंमोन हनै बेटारियानो गाज्रि जाना दंजोबनो न'नि सलार बेटारिया आरो सलार थाबा बेराफारसे एम्पिटार नांगौ जायो नङा होमबा जोंनियाथ' दा सलारफ्रा फिसा फिसा गोजा एम्पिटार कानेक्सन खालामनोनो हाया एम्पिटार कानेक्सन खालामबाथाय चार्जआनो जोबजोबखायो बेटारिना बेखायनो माने बाजारावसो थांनानै चार्ज हैनो गोनां जायो आरो 2 किल'मिटार गोजानाव बेखौबो मैया मादारखौ डाक्टारनाव लांबा होना गारबोनानै मोना मोना लायनायानो आं
खबरा मोजां ना आदा? रेसपेक्ट। सय दिन जाफैबायानो आङो। थांनाय बुधबारावनो फैनाय। दिनैजों 6 दिन जासिगोन आरो फैखालिखौ लानानै। माब्ला थांफिननाय जायो। बुधबार बिस्थिबारफ्राव नाजादोंमोन थांनो। ओरैनोथ' लोमजानाया गैला मादारना हामबाय लोमजानाया। सिंस्रियाव प्रेसार गोलैना दं आरो सिंस्रिया माने सायो अयथासारनो। ओमफ्राय मैया बिजि थुनानै लाना फैदोंमोन डक्टरनाव। ओमफ्राय दा थुबावनांगौ दङ। बिजि मोनथाम हरबावदों सानसे बाद सानसे थुनांगौ। गाबोन थुनांगौसोलाय नै। खौरांफ्रा मोजां मोजां ओंखारथारदोंमोन खोमा बे साननैसो ना? आरो उफाय गैया नायनोनो हायानो। बेनिफ्राय लोरिबाय होनबाथाय गैखालाबो बे न'आवबाबो। सिगाङाव ओमफ्राय बिराद मोजांमोन जोंनियाव माने नेटवर्कआ। मानसिफ्रा गामिनि मानसिफ्रा फैयै फैयै जोंनावसो सियार ब्रेन्स लायै लायै बिराद नेट नायफैयोमोन दा आरो गैला। खुंहैनानै थाबथाखोसो ना माखोसोरा थाबथायाखै। थांजोब्बाय नामा नोंथांमोनालाय गासिबो?
अखा गारनो हालायबाय गरम मोनथारलायबाय। उन्दुबायलै आं लोगोफोर उन्दुलायबाय आंना। उन्दुनाय जानायानोसै आरोखि। जेबो खामानि दामानि गैया। हेलौ आगै मा खबर आब' खबरा बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो दं। मारै सिरिनो रावबो गैयैखाय सिरि जादों आब'। रावबो रायदावैखाय खौनो हरैखाय उन्दुलांथारसिगौसोमोन आं। मानो मा होनदों गरदलायबायसो खर' दाखलियाव मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया माबासो फाथो मैद्रु होननांसिगोन। फाथोजों ओमफ्राय आलुजों लेस्रा भाजा। नोंस्रालाय मा ओंख्रि आब'? गामियावसो दंफैयो आं भिडिअ होनो हायिखाय बे टाइमावबो लाइभ होलाबायबाय आं। भिडिअखौनो आपल'ड होनो हाया। ओमफ्राय थामनेलफोर बहायनो थाखाय फटक सटक नांगौबाबो माने नागिरनो हायाबा नैबे न' सिङावल' दा जेराव मबाइलखौ दोनदों बेयाव दोनबाल' एसे नाङो। आंना आलु मुला मैद्रु बा गोथाव दे आब' दे। ओमफ्राय
मा गामि होनदों एकदम ढेकियाजुलियाव ढेकियाजुलि हाजो खाथियावसो नेटवर्कखौनो मोना बिनिफ्राय 8 किल'मिटार गोजानावसो नेटवर्कनि माबायानो ढेकियाजुलि हादान होनबाय थायोना नेटफोर नांनायबा लाइटजों देखायलाबायगौमोन आं जेथिं मिथिं नेटआनो नाङा खिब्रमासो आंना साबानो बाराया नों बिदिनोसैलै आबौ माथो खालामनो मालाबा बारायबाथाय बारायबाय आरो मालाबा बारायबाथाय बारायथारा जानो हागौ आंनि भिडिअ मोजां जाया बेजोंथ' खोथा गैला आब' जेन'बा खोथा गैला माने नोंगौ नंनायालाय जेन'बा हमना ला दस्राफोराबो माथो जाथारै भिडिअआनो मेरला भिउस फैयो दा माने भिडिअ आगारनायनि माखासे फेसिलिटि थायो आरोना फेसिलिटि माने आदब खायदा थायो नैबे आदब खायदाया जोंनाव गैजोबा गुबुनफोरा मालाय जाथारै भिडिअ आगारलाबायनायफ्रा माथो मेरला गोबां भिउस दङ माबायदि बानायनांगौ आगै भिडिअखौनो भिडिअ बानायनायाथ' जाय हक जिखुनु बानाय जायो आब' जेरैखि जाया खिन्थु आपल'ड होनायनिसो माखासे फरमुला थायो आरो आंथ' नोंसोरबा दा मानि सोमोन्दै बानायो भिडिअखौ आंथ' बेखौ मिथिया जोंना जाबाय निउसनि सोमोन्दैसो नालाय औ आगै होनदों खायदा गैथ'वा गैयाथ' होनदों गोरोंफ्राबो सोंबाबो मोजांखौनो खिथाया माथो ओइ आगारबानो जायोसो होनो दस्राफोरनि माबाखौ नायबा बिराद आसुरित जायो आं मोनफ्रोमबो भिडिअआनो 2 लाख 3 लाखनि गाहायाव गैया माथो मानसिफोरना सोरनाबा माखासे टेनसन थायो बिदिखायनो बारा बानायनो रोङा औ नंगौ रावबो फोरोङा गैया होनदों फोरोंग्रा गैयाथ' फोरोंखायालै गोरोंफ्राबो लोगो सोंबाबो टाइम गैया माबा गैया मा फोरोंनांगौ जाखोब्रा होननानैल'सो बुङो थाम्बनेल बानायदो होदो टाइटेलफोर लिरदो मानि सोमोन्दै बानायदों बेफोरबायदिल'सो बुङो माथो दीपक अ गड ना मा जाखो जा दीपक ब्र' अखा हाबाय थादोंमोन ओंखायनो उन्दुनासो दं आं नुबाय दा जोंना न'फ्रा माबायदि बेकग्राउन्डथिंथ' नुखाबाय एसेबाबो हायावसो उन्दुनाङो जोंना गामियाव फैबाथाय उन्दुनायाथ' हजोंबो हायावसो उन्दुखायो आं फ्रायानो आंनि भिडिअ बानायना हो आंनि फिसालानि भिडिअ बानायना हो आंनि चेनेलखौ नोंनि
मा होनो डिसक्रिपसनाव होना होआखैनो अ डिसक्रिपसनाव चेनेल लिंकखौ आरो ना होनोथ' हायो होनाया जेबो गिदिर बाथ्रा नङा जनक बरगयारि गरम गरम मोनथारलायबाय जोंथिंथ' कारेन्टबो गैखाया माबो गैखाया चेनेलखौ ग्र' खालामना होदो आगै दाबो मनिटाइज जायाखै आगै चेनेलखौथ' आं बोरै ग्र' खालामना होनो हानो आब' ग्र'आ गाव गावनि सायावसो मोजां भिडिअ लाबोनांगोन मोजां कन्टेन्ट लाबोनांगोन आरो भिउवार्सफ्रा नायनांगोन चेनेलखौथ' ग्र' खालामनाया चेनेल इउटुब चेनेलासो ग्र' खालामना हरगोन बेखौ नों आंहा खालामना होनो होनबाबो हाया हानो हागौदां सोरबाफोर थाखा फैसा जानानै गाव गावनि साबसक्राइबारखौ माबानानै साबसक्राइबारफोर बायना होनो हायो बायनानै लानो हायो भिउस बायना लानो हायो वाच टाइम बायनानै लानो हायो खिन्थु फैसा खारो फैसा गारनानैलाय मा जानो औ आगै फैसाखौ गारगोन सानसे समाव बिदिनो माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय चेनेलानो दानजायोब्ला ओरैनो बेखार जागोन ना बिदिबो थायो होनदों औ आंथ' नोंनि चेनेलखौ मारै ग्र' खालामना होनो हानो बे मोनसे डाइरेक्ट आंनि सोंलुखा बा नोंसोर आंनि चेनेलखौ मारै ग्र' खालामना होनो हानो जुदि आंनि भिडिअआ मोजां जानांगोन आंनि भिउसफ्रा कन्टेन्टफ्रा मोजां जानांगोन अब्लासो नायग्राफ्रा नायगोन नङा होमबा नङाबा हाबगोन आरो ओरैनो नायनानैल' ब्लड ओंखारगोन साबसक्राइबबो खालामबोनाय नङा बेफोरबायदि आरो मानसिफ्रा अ होनदों दुइ तिन हाजार गारबानो साबसक्राइबबो बायनो हायो 500 थाखायावनो 1000 जन ना बेसेबांबा साबसक्राइबार मोनो नाथाय बायनानै मा जानो नोंनि भिडिअखौबो नायग्रा जानांगोन ना नोंनि भिडिअखौ नायनांगोन आरो लाइभजोंथ' साबसक्राइबारखौ मोना नङा आं बेखौ मिथिखायो अलरेडि नों लाइभ होयोबा जेनेबा एसेबाबो मोनगोन खिन्थु लाइभनि साबसक्राइबाराबो मालाबाबो जानला मोनला भिडिअ नायनानै होखाया आरो नोंखौ लाइभल'सो जमगोन बिदिनो लाइभआव थांबाय रायज्लायहैबाय बेहायनो बास जाबाय नों 1 घन्टा लाइभ होनानै ट्राय नाय नोंनि लाइभआव खैजन मानसिफोर थागोन खोब थागोन 5-10 मिनिटसिम थागोन होमबा बे 1 घन्टायाव थाहांबो थाखाया गोदान गोदानसो फैबाय थायो जेरै दहाय आंनाव 30 जन 40 जन दंमोन दा नै 28 जनल'सै बिदिनो ओंखारलांलायबाय ग्रुप गोदान हाबलायबाय ओंखारलांलायबाय गोदान हाबलायबाय बिदिसो फैखायो मानसिफ्रा फुल वाट्स खालामनानै जुदि होलायजोबो अब्ला थाब जायो आरोखि बयनाबो बोरै बायनो हागोन नामा बायनो हायो इउटुबावनो गासिबो अपसन दंजोबो एप्सखौ लानानै इउटुबजों कानेक्सन खालामनानै बायनांगौ आरो बेयावनो माबोरै साबसक्राइबार बायनो बिनि अपसन फैखाजोबो दिङाबाबु लाइक थेंक इउ अके होनदों साबसक्राइबार बायनानै मा जानो 1 लाख साबसक्राइबारखौनो बायना लाबाय दिसुन आङो नाथाय बिसोर भिडिअ नायनानै होआबालाय मा फायदा जागोन आंहालाय नों साबसक्राइबार बायनायनि गेजेराव हिन्दी बालाबो फैनो हागौ नेपालि फैनो हागौ बिभिन्न जाथिनि मानसिफोर फैगोन अब्ला नोङो बर'नि कन्टेन्टआव सोर नायगोन बैसोरथ' नाया बैसोरथ' बुजिनाय नङाना हिन्दी बालाफ्रा बेफोरबायदि आरो हाबखायानो बिसोरो जानला मोनला होनना बुंदों दिङा बाबुआ दिङा बाबुना 1K बारबाय साबसक्राइबारा मालाय भिउसआ दाख्लैना
YBY नि मोसानाया थांबाय खोमा दाहालागै 8,000सो ना देगाबाबु 8K सो थांबाय नामा? औ बे नावनो मदना अके होननाय देगाबाबु पास 6 मिनिटनि भिडिअखौनो फुरा नायजोबा मानसिफ्रा बायनाय जिनिसखौ नाङा बेनो बेनो आरो दाबो गोबाङानो सानो इउटुबनि फैसाखौ मासै मोनो आं बा जायफोर इउटुब सालायगासिनो दं बैसोरो मासै मास फैसा सानो खोमा दरमाहा बायदि बिदिथ' नंखाया बिदिथ' सानखानाङा जायफोर बिदि सानो बे गोरोन्थिखा मासै मास मारै मोनगोन मनिटाइस खालामनो हाबानो जाबाय आङो अब्लानो मासै मास फैसा मोनसिगोन आं नोङो मानसिफ्रा आं थांथ'निया बे दे आब' दे
लालायफैनायानो उन्दुलांबायसो बियो।
시니지 생가요물. 이상하자.